नोंगौ बे समाव आं दं दायो दं राजिब बसुमतारी आरो आं दायो बे जाहैबाय बिटिआरआव गोदान हाबनाय मोनसे गामि आरो बेनो जाहैबाय 2 नं बिक्रमपुर आरो नोंथाङा सानजाथिं नायोब्ला बेयो लखिमपुर डिस्ट्रिक्ट आरो बेनो बिटिआरनि जोबथा सिमा थांनाय साननैसो सिगां बावैसो सिगां रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनाय मोन 44 रेभिनिउ भिलेज फरेस्ट भिलेज आरो एफआरसि भिलेज सोसननायखौ लानानै जों गोबां दाब दाब ओनसोलाव बर' गामि ओनसोलाव आरो बिटिआरआव गोदानै सोसनजानाय बर' गामिफोराव एबा बिटिआर हालामाव जों बेरायगासिनो दं आरो जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै बिथांमोननो फोरमायगासिनो दं दि बेखौ लानानै बेसेबां गोजोननाय दं थिग बेबायदिनो जों दायो दं आलुपारा होननाय मोनसे ओनसोल आरो बेनो जोबथा बिटिआरनि सिमा जागोन बेखौ बे लामाखौ बारोब्लानो आरो ससे थाङोब्लानो लखिमपुर जिल्लाखौ मोननो हागोन बे लखिमपुर जिल्लानि सिमायाव जों दायो दं आरो बेनो जोबथा बिटिआरनि थाखाय सिमना जागोन थ' बेखौ लानानै ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बेयावहा थुबुर जानायखौ नुनो मोननाय जादों आरो गोबां रंजानायखौ नुनो मोननाय जादों आरो लोगोसे बिटिआर हाबनायखौ लानानै गोबां बिथांमोना लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना जिन्दाबाद स्ल'गानजों बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों लोगोसे बिटिआर सरकारखौबो गोबां रंजानाय गोजोननायजों स्ल'गान होबाय थानाय बिथांमोना नुगासिनो रायजो राजाफोरा बे समाव जों मिथिनो नाजागोन बिटिआरआव हाबनायखौ लानानै बिटिआरनि जोबथा मा बुंगोन नोंथांमोना दिनैनि समाव बिटिआरआव हाबबाय बेसेबां गोजोननाय दं नोंथांमोना मा दिनै जोङो बे बिटिआरआव हाबनायाव जोङो जोबोद 100% जोंहा बहुत गोजोननाय दङ आरो बे गोजोननायखौ जोङो सुख'नो हायै बायदि मोनदों जेरावनोखि दिनै बर'आ खननै बड'लेण्ड जाखांबाय बे बड'लेण्डआव जों सिगांनियाव जों हाबसननो हायाखैमोन नै दिनै खनथामनि इसु जानायाव दिनै बिएलटि एनडिएफबि आरो एबसु आरो प्रमद बर' सारमोननि ज' सावरायनायाव दिनै नैबे बर'नि जोबथा कनसेप्टआव सावरायनायाव नैबे दिनै बड'लेण्डआ सुक्ति जाबाय जोंनि गफोरसिम हाबफैबाय दा बेहाय जोङो जोबोर गोजोननाय दङ आरो माखासे जायफोरनिखि थाबावनाय बर' गामिफोर जायफोरनि हाबजेनाखै बिथांमोनाबो जाहाथे नैबे बिटिआरनि सुक्तिनि जोंजों लोगोसे आरो फिन माब्लाबा गोख्रैनो हाबदेरफाबावो आरो बेजों लोगोसे जों बेजोंनो फोरमायहरबावनो लुगैयो जे जोंनि जिथुनाखि नैबे बड'लेण्डनि जांख्रिथायाव जाखिनि बिटिआरआवल' हाबदों बिनि जांख्रिथायाव जायफोरनिखि दिनै सोरनिबा बिमा बिफा दिनै सोरनिबा बिदा फंबाय सोरनिबा बिब' बिनानाव बिथांमोना दिनै सोरबा नोरजिया जालांबाय सोरबा जिनाहारि जालांबाय सोरबा गावथार जाबाय दिनै बिमा बिफा बिदा फंबाय हावरिया जालांबाय जाहाथे आरो बिनि सिगाङाव माखासे जोङो न' सावजाबाय आलाय सिलाय जाबाय दा बैफोरखौ जोङो बिटिआरल' मोननानै जानाय नङा जोङो जोंनि जिथुनाखि खहा जालांनाय आइ आफा बिदा फंबाय रायजो राजानि न' बां बैफोरखौबो जोङो बिटिआरनि थ्रुयैदि जोङो जाहाथे बयबो रायजो राजानि गोसोनि साननायफोरखौ जों जाफुंसारलायनो हायो आं बेखिनिखौनो नोंथांमोननि मिडियानि सायाव बेखिनिखौनो फोरमायो आरो जाहाथे नैबे बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि गफुराव थालांनाय जायफोरनिखि मोननो गोनां सुबिदाफोर बेखौ जोंनो गोख्रैनो होगोन होननानै जों बिथांमोननिसिम बिटिआर सरकारनिसिम जों गुरैयै खावलायहरनाय जाबाय निश्चय नंगौ बे समाव बिथांमोना खावलायदों जे आरो बिथांमोना गोजोननायखौबो फोरमायदों जे बिटिआरआव हाबनायखौ लाना बिथांमोना आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां लोगोसे गोविन्द बसुमतारी लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोनखौबो गोबां गोजोननाय फोरमायदों लोगोसे बेनि गेजेरजोंनो बिथांमोना फोरमायबावदों जे फैबाय थानाय समाव जाखिनि ओनसोला बिटिआरआव हाबाखै बेखौबो थाबैनो सोसननो थाखाय बिथांमोना खावलायनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव जों फिन आरोबाव मिथिनो नाजागोन मा फोरमायगोन नोंथांमोना दिनैनि सानावहा गिबियाव बड'लेण्ड बुब्लिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय 1987नि 2 मार्चनिफ्राय जि बड'लेण्ड मुभमेन्टआ आवरायजेनदोंमोन बे समनिफ्रायनो गहपुराव बयबो लोब लोब मदद होबोदोंमोन आरो बे मदद होबोनायनि फिथाइ हिसाबै जोङो खनथामसिम सुक्ति जाना थांबाय बिएसि बिटिसि आरो नैबे लास्टआव बिटिआर बेखौ जोङो मोननैयाव जों जाफुंसार जानो हायासैबाबो दानि नैबे लास्ट सुक्तियाव जे जों हाबफानो मोनबाय बेवहाय जों रोजा रोजा
गोजोननाय मोन्दों धन्यबाद होगोन जों गिबियावनो आसामनि मुख्यमन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा भारत सरकारखौबो जोङो अमित शाहखौ जों धन्यबाद होनांगोन आरो जोंनि सोमावसारारि जि दैदेनगिरिफोर जेरै गोविन्द बसुमतारी आरो बिसेसके एबसुनि गाहाय आफादगिरि बे समनि प्रमद बर' बिथांमोनखौ जोङो रोजा रोजा साबायखर होनांगोन दा बिटिआरआव जों जोबोद गोजोननाय मोन्दों जों मालाबाबो आसा खालामाखै हाबफेरनोबो मोनाखै आरो हाबनाय नङा होननानै गोबां रायजोफ्रानो सानोमोन आरो दिनै बे जे बास्तबाव महर लाबाय बेखौ जोङो गोजोननाय मोन्दों आरो बे नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि रादाबजों आङो फोरमायनो लुबैदों जोङो 1989आव 7, 8, 9, 10 थारिखसिम जोङो बेवहाय मोनसे मेसेकार जादोंमोन बेवहाय जोङो टटेल 89आवनो जों 537 जन 534 एबा 534 शहीद जाना थांदों आरो दा दिनैनि थारिखसिम 961 शहीद दङ जोंनि गवापुरखिनियावनो गतिके बेखौ नायोब्ला जोङो सुप्रिम सेक्रिफाइस दङ आं आसा खालामो नैबे शहीद परियालनो थाबैनो 5 लाख थाखाखौ सरकारा जिथु होनायनि पेकेज मोनसे लादों बेखौ थाबैनो होनांगौ बेनिफ्राय लोगोसे शहीदनि न'खराव साफ्रोमबो न'खरावनो सासे साख्रिनि बेबस्थाखौ खालामना लानांगौ आरो बे मुभमेन्टनि टाइमाव जोङो न' बां सावजादों गोबां न' बां सावजादों फ्राय बेवहाय एकदम भिक्टिमाइज बुंनो थाङोबा सारा आसामनि बिथोराव जोंनो गवापुरियानो हाइस्ट मोनसे भिक्टिमाइज न' बां सावजादों खिन्थु जों दिनैसिमबो कम्पेनसेसन मोनाखै जों भारत सरकारनिफ्राय मोनाखै आसाम सरकारनिफ्राय मोनाखै बिटिसि सरकारनिफ्राय मोनाखै खिन्थु जों दा जिहेतु बिटिआर मोनसे हाबनानै थाबाय जोङो न' बां सावनायफोरनोबो जोंनो कम्पेनसेसन होनांगौ बेयावबो प्रत्येक न'खरनोनो 5 लाख करि जोंनो होनांगौ होननानै आंनि थरनिफ्राय आङो डिमान्ड होबाय आरो लोगोसे आं लुबैबावदों दा जायफोर जोंनि बे शहीद बड'लेण्ड मुभमेन्टआव जोंहा जिनाहारि जादों 200नि एबभ जिनाहारि जादों माबायाव गहपुराव आरोखि बे जिनाहारि जानाय आइजोफोरनो दिनैसिमबो थाइसेबो फैसा जेबो अनसुंथाइ होनाय जायाखै भारत सरकारनिफ्रायनो जा आसाम सरकारनिफ्राय जा बिटिसि सरकारनिफ्राय जा खिन्थु दिनै बिटिआर जानायनि उनाव बिथांमोननोबो मोनसे कम्पेनसेसन होनांगौ होननानै आंनिफ्राय डिमान्ड मोनसे आं होनो लुबैदों जों दानि बिटिआर सरकारखौ आरो लोगोसे जायफोर माने बे कन्ट्रिबिउसनाव जोंहा जेल जादोंमोन बुख्रुब जादोंमोन बिसोरबो बहुत मोनसे माबा जादों बिसोरनोबो मोनसे जोंनिफ्राय लिस्ट सहैगोन आरो बेखौबो जोंनि दानि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर'आ नायनानै जोंनो माने बे जेल जानाय दुखु दाला मोननाय मानसिफोरनोबो जों मोनसे माबा होनांगौ होननानै आङो माबा खालामदों आरो लोगोसे आङो बेखौबो आसा खालामदों आङो खावलायबावगोन दा नैबे बिटिआरआव कमप्लिट दा 41 जिथु नटिफिकेसन जादों गामिफोर जोंना मर देन माने 300 फेमिलिस माबा दङ गामि दङ दा आनडिभाइडेड बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्ट हिसाबै आनडिभाइडेड सनितपुर बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 300नि एबभआ कमप्लिट हाबजोबनांगौ जेखौ माने सोथावना दङ बे माने बारगोन नाङा आनखि आं मोनसे खावलायनो लुबैदों सिमुलगुरिया मोनसे ऐतिहासिक हिस्ट्रिक मोनसे माबा आरोखि खारन 89नि 7, 8, 9, 10 थारिखालि जिथु बावहाय दावहा जादोंमोन दाङाबाजि जादोंमोन बे दाङाबाजिया प्रथम सिमुलगुरियाव अर जोंदोंमोन बेनिखायनो बे सिमुलगुरियाखौ सोसनथारनांगौ बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला हस्पिटालाइज जादोंमोन टाटा मेमरियेल हस्पिटाल दंमोन मुम्बाइआव बे मुम्बाइआव थानाय टाइमाव जोंना राजीव गान्धीनि जि बे समाव राजीव गान्धीआ प्राइम मिनिस्टारमोन राजीव गान्धीनि जि एकदम माने आंगो मानसि बे आंगो मानसिया माबायाव थांनानै टाटा मेमरियेल हस्पिटालाव थांनानै मोनसे अफार हैदोंमोन जे नोंथांमोना सेपारेट स्टेटनि अनगायै सिमुलगुरिसिम माबा मोनसे लादो बिदो होननानै बुंनाय जादोंमोन बै टाइमावनो आरोखि गतिके बे मोनसे सिमुलगुरिया मोनसे हिस्ट्रिक गतिके सिमुलगुरिया बेवहाय सोफानायनि बेबस्थाखौ आङो दानि जिथु बर'नि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिखौ आङो गोब्राबै आं खावलायनो लुबैयो बेनिखायनो आङो दा गासैखौबो रायजो राजा आरो माबाखौबो जों दा खौसेनो दंजोबो गासैबो बेवहाय खुनु मोनसे साननो गोनां जेबो बेले बेजे गैया जों दा खौसेनो दंजोबो जों दा फैबाय थानाय जिथु इलेक्सन जागोन इलेक्सन थांगासिनो दा 2025आव 25नि इलेक्सनाव जोंबो दा बेवहाय बाहागो मोनफानांगौ आरो जि बेबस्था दङ दा एकर्डनि जिथु एमअएसआव जिथु माबायाव एमअएसआव जिथु दङ बे एमअएसआव थानाय माबाफोरखौ दा गभर्नमेन्टआ बुंबाय थादों 70% रुपायन जानांगौ खिन्थु एमअएसआव थानाय माखासे जिथु प्रजेक्टफोर दङ बे प्रजेक्टआ जोंनाव हाबनायखौ जोङो नामा गैया जोंनाव दा मात्र नैबे नरखासुर लामाया राजा लामा नेसनेल हाइवे हिसाबै फैगासिनो दं बेखौ मिथिगौ जों दा जोंनो बे माखासे प्रजेक्टखौ जोंनोबो नांगौ आरोखि जेरै जोंनो सोलोंथाइनि थाखाय जोंनो पलिटेकनिक कलेजफोर नांगौ इन्जिनियारिं कलेजफोर नांगौ मेडिकेल कलेज नांगौ बायदिसिना नांगौ आरोखि बेफोर बुस्थुफ्राबो जोंनो हाबफैनो हानांगौ आरोखि आं बेखौ माने गोख्रोङै डिमान्ड होयो आरोखि आरो लोगोसे
जोंहा बेवहाय गोबां मोनसे समस्या दं आरो बिसेसके हमना ला जोंना कालसारेल साइडआवबो नैबे गहपुर ओनसोलाव बिराद मोनसे माबा दं बेखायनो बे माने हारिमुनि थाखाय मोनसे जोंनो मोनसे फसंथान बेवहाय मोनसे नांगौ सिनेमानि थाखाय माबाखौबो लामायाव दिहुनबाय दा बर'नि मा होनो सावगारि मा होनो राव सावगारियाबो दा बहुत मोनसे प्रग्रेसआव दङ दा बेखौबो बिनि बेबस्थाखौ लानांगौ आरो दा मेडियाफोरनि थाखायबो मोनसे मेडियानि मोनसे माबाखौ बाव जायगाखौ लानांगौ आरोखि आरो जों लुबैबावदों दा गहपुरावनो जिहेतु आसामनि बिथोरावनो हाइस्ट मोनसे भिक्टिमाइज जानाय मोनसे माबा बांसिन सहिद जानाय बेखायनो बेवहाय मोनसे सेमिटारि मोनसे गहपुरनि थाखाय 961 जननि सेमिटारिखौबो गहपुराव जोङो बानायनानै जोंनो होनांगौ आरोखि आं बेखौ बादो आरोखि सहिदफोरनि थाखाय आरोखि मोनसे खाम्फा जानानै बेवहाय सेमिटारि मोनसे प्रजेक्ट गिदिर मोनसे प्रजेक्ट आरो जोङो बेवहाय आलासि फैयोबा क'क्राझारनि आलासि फैयोबा नोंथांमोनखौनो जों जिरायहोनो जायगा गैया दा बेफोर बेबस्थाफ्रा जोंनो एकदम मोजां मोनसे प्रजेक्टफ्रा जोंनो सफैजोबनांगौ लाबोनांगौ आरोखि जिहेतु जोङो 87निफ्राय दिनैसिमबो आसा खालामै दिनैसिमबो जों जेबो मोनाखै मोनै हिसाबै जोंनो दा उननि लुनखौ जों नांगौ होननानै आं आसा माबादों आरोखि डिमान्ड होदों आरोखि दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय उननि लुन बे बुस्थुआ जानांगौ आरोखि जों दा कारण जों इतिमध्ये माने BSCआ मा जालांखो जों मिथिया बे माने साधारन मोनसे पन्सायती राजनि मा मिथिया BSCआ खिन्थु BTCआथ' गोबांखिनि मोनसे पावार दंमोन दिनैसिमबो 17 बोसोर सासनावबो जोंखौ नायसननो मोनासै जों जेबो मोनैनि थाखाय जों दिनैनि थारिखआव जोङो दा हाय मोनसे माबाखौ जों एसपिरेसन जिथु जों जि आसा बे आसाखौ जोंखौ फुलफिल खालामगोन होननानै आं आसा खालामबाय आरो दा आं बेखिनिखौ बुंना फोजोबथ'बाय निश्चय बे समाव बिथाङा गोबां बाथ्रा फोरमायदों आरो खावलायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना आसा दं नोंगौ थांनाय 1993 मायथाइयाव BSC गोरोबथा जादोंमोन BSC गोरोबथायावबो बिथांमोना जेबो सुबिदा मोनाखै लोगोसे बिनियाव नैथि गोरोबथा हिसाबै बर'नि गेजेराव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियावहा BTC गोरोबथा जादोंमोन BTC गोरोबथानि उनाव 17 बोसोर माखासे राजखान्थि दोलोआ BTCखौ सालायदोंमोन नाथाय बे समावबो बिथांमोना जेबो बिथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हायाखै आरो 1989 मायथाइयाव जेराव सिमुलुगुरि होनाय मोनसे ओनसोलाव गोबां सुबुंनि एबा बर' रायजो राजाफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन बर' आइजोफोरा जिनाहारिनि बोलि जानांगौ जादोंमोन गोबां न' सावजादोंमोन नाथाय आथिखालाव थांनाय साननैसो सिगां फोसावनाय 47टा गामियाव सिमुलुगुरि गामिया हाबाखै दा बेखौ लाना बिथांमोना दुखु फोरमायदों आरो बिथांमोना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा लोगोसे आथिखालनि सोलिबाय थानाय मोनफ्रोमबो दोलो आफादखौ जाहाथे बै सिमुलुगुरि गामिखौ सोथारनांगौ एबा जारिमिनारि मोनसे गामिखौ सोनांगौ होनना बिथांमोना दाबि खालामदों थिग बेबायदिनो आरोबाव जों मिथिनो नाजागोन जे मोनसे समाव गहपुर हालाम होनना बुङोबा आरो आथिखालाव मोनसे बर'नि जारिमिन गहपुर हालामा थिग बेबायदिनो आइजो माहारियाबो गोबां जिनाहारिनि बलिदान जानांदोंमोन गोबां सुबुंफोरा मुंख्लं जानांबाय खमैबो 900निबो बांसिन दिनैसिम बर'नि आन्दलनावहा गोबां जिउ खोमानो गोनां जादों फिन आरोबाव जों नोंथांमोननो एबा जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि गासै नोंथांमोननो जों फोरमायनो नाजागोन जों दायो बिटिआरनि जोबथा सिमायाव दंफैयो बे जोबथा सिमायाव आइजो माहारिया बिटिआराव हाबनायाव माबायदि गोजोननाय फोरमायदों आरो मा आसा दंबावो आरो बिटिआर सरकारखौ एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोबिन्द बसुमतारी बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे गोबां मावफुं सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै मा खावलायो एबा मा आसा दङ बिथांमोननि सायाव फैबाय थानाय समाव जों मिन्थिनो नाजानि मा फोरमायगोन नोंथांमोननि गामिया एबा ओनसोला दिनैनि समाव बिटिआर लिरजासिगोन बिटिआराव हाबबाय नोंथांमोना मा फोरमायगोन दिनैनि समाव बिनि थाखाय जों बिराद गोजोननाय थाबाय जों बेखौ माने बिराद सिगांनिफ्राय माने जों उन्दैनिफ्रायनो बे बुस्थुखौ जों आसा खालामबोनाय दा जों बे आसा खालामनाया मोगथां मुलुगाव जाफुंबाय बिनि थाखाय जों बिराद गोजोननाय थाबाय सारमोननिसिम माखासे दैदेनगिरि लिडारफोरनिसिम नामखौ माने गुथिखौथ' मख'जोबनो एसे माबा जायो फैबाय थानाय समाव मा खावलायगोन दा फैबाय थानाय समनि थाखाय फैबाय थानाय समाव आं बेखौनो खावलायगोन जों जेनेबा हाबबाय ओमफ्राय खिन्थु माखासे गोबां गामियानो जोंनिया दा हाबनाय जायाखैना बेखौ जेनेबा सारमोनहा मा बेबस्था दं बिनि स्टेप बाय स्टेप बेखौ मावलाङो जाहाथे 2025 सनाव जि इलेक्सन जागोन होनदों बिनि सिगां बे गामि माखासेया हाबजोबनांगौ निश्चय नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिना मोनबाय फैबाय थानाय बिटिसिनि एबा बिटिआरनि बिसायख'थि 2025 मायथाइयाव जानो थांगासिनो दं बेनि सिगांनो जाहाथे आद्रा थानाय ओनसोलाबो बिटिआराव सोसन जानांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों बे समाव फिन आरोबाव जों माखासे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोननिसिम जों मिथिनो नाजागोन बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन जे नोंथांमोना दिनै बिटिआरावहा अन्तर्भुक्त जाबाय एबा बिटिआराव सोसन जाबाय मा फोरमायगोन आरो माखासे हाबजायाखै गोजोन्थों बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि मिडियानिसिम
आरो जोङो गहपुरनि जानानै आरो नैबे सिमा बर्डारनिफ्राय जानानै रोजा रोजा एकदम माने जोंहा बुंनो सोदोबानो गैया ओरैबायदि गोजोननाय जाय गोजोननायनि थाखाय गोबां जोंना मुंख्लं दङ गोबां बेंगुरा जानानै दङ आथिं आखाइ बायनानै दङ आरो जिनाहारि जानाय बेबायदि गोबां माने बै बड'लेण्डखौ सोरजिनो माने सैनांनायफ्रा दङ दा बेवहाय जोंनिफ्राय बिराद गोजोननाय आरो बे गोजोननायखौ जों बुंनानै फोजोबनो हाया दा बेवहाय आङो बड'लेण्ड बुब्लिनि थ्रुयैनो गोजोन्थों बावगोन जोंनि बिटिआरनि जोंना चिफ प्रमद बर सारखौ धन्यबाद बावगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु आफादगिरि दीपेन बर' सारखौ आङो गोजोन्थों बावगोन आरो মই বিশেষকৈ ধন্যবাদ জনাম আমাৰ অসমৰ চিফ মিনিষ্টাৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক একদম আমাৰ ভাষা আৰু শব্দ নাই তেখেতক ধন্যবাদ জনাবৰ কাৰণে আমি মানে ৰাইজৰ কাৰণে যিটো আশা আকাংক্ষা ইয়াক পূৰণ কৰাৰ বাবে মই তেখেতক ঈশ্বৰৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাম তেখেতৰ দীৰ্ঘায়ুৰ বাবে আৰু তেখেতৰ ৰাজনীতিক দীৰ্ঘায়ুৰ বাবে আমি কামনা কৰিম আৰু আমি সৰু সৰু মানুহ হৈ আমি তাকেই আশা কৰি আছিলোঁ আৰু আমি আশা কৰি আছোঁ তেখেতে যিটো কৰ্মৰাজি যিটো কৰ্মপন্থা ল'ব সেই কৰ্মপন্থাত আমিও সৰু সৰু মানুহ হৈ তেখেতৰ হৈ সদায় ৰৈ থাকিম তেখেতক যোগ দিম আৰু তেখেতে যি সিদ্ধান্ত লয় তাত আমি সহায় সহযোগ আগবঢ়াম आरो बेखौनो बुंनानै आङो गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे आं बेखौ अनुरद खालामगोन दिनै 41 खान गामिया हाबबाय हाबखांनायनि उनावहाय जिथु 60 खान गामिनि खोथा बुंदों बे 60 खान गामियाबो जाबावथों आरो बेजों लोगोसे आरो माखासे थालांनाय गामिफ्राबो थाबैनो थाब जाथों आरो बिनिफ्राय नैबे जिथु बिटिसि आरो बिटिआरनि इलेक्सन फैगासिनो बिनि सिगाङावनो जेन सिमा निर्धारनफ्रा जाजोबो आरो जों भट थुनो मोनो माने बिटिआरनि इलेक्सनखौ जों आग भाग लानो मोनो आरो लोगोसेयैनो बिसिडिसिनि सिमाफ्राबो जेन थाबैनो जायो মই আকৌ পুনৰবাৰ অনুৰোধ জনাম আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰক যেন আমাৰ সীমা নিৰ্ধাৰণ সোনকালে হওক ৰৈ যোৱা আৰু হাতীগণ গাঁওখন অন্তৰ্ভুক্ত সোনকালে হওক আৰু ৰৈ যোৱা গাঁওবিলাক সোনকালে অন্তৰ্ভুক্ত হওক আৰু আমাৰ ভিচিডিচিৰ যিটো বাউণ্ডাৰী নিৰ্ধাৰণ সেই নিৰ্ধাৰণ সোনকালে হওক আৰু আমি ভিচিডিচিৰ আমাৰ যিটো চেয়াৰমেন চিলেকশ্যন হয় সেই চিলেকশ্যনবিলাক হওক আৰু ৰাইজৰ উন্নয়নবিলাক যেনেকৈ মানে চলি আছে বিটিআৰত আৰু বিটিআৰৰ যিমানখিনি মানে উন্নয়ন প্লাছ আমাৰ বিটিআৰৰ MCLৰ দ্বাৰা যিটো উন্নয়ন সেইখিনি উন্নয়ন আমি উপভোগ কৰিবলৈ পাওঁ তাকে তেখেতৰ ওচৰত ফল প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ ধন্যবাদ निश्चय बे समाव बिथाङा फोरमायबाय फैबाय थानाय समाव गोबां आसा दं आरो थाबैनो जाहाथे फैबाय 2025 मायथाइनि जा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिसायख'थियाव जाहाथे बिथांमोना भट होनो मोनो बेखौ बिथांमोना आसा खालामदों दा बे समाव आरोबाव जों बे हालामनि साफ्रोमबो रायजो राजानि बिथांमोननि सिगां माबायदि आसा दंमोन दिनै माबायदि बिथांमोना गोजोनदों बेखौ साफ्रोमबो नोंथांमोननो जोंनि बड'लेण्ड बुब्लि गासैबो नायगिरि बिथांमोननिसिम जों दिन्थिनो नाजागोन बे समाव मा फोरमायगोन नोंथाङा खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम दा जोंनि हालामाव 1987 2 मार्चनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायनिफ्राय दिनैसिम फैयै फैनानै बिटिसि एकर्ड जालांबाय बेयाव जों हाबसननो हायाखैमोन बिटिसि एकर्ड जालांबाय बेयावबो जों जायगा मोनाखै नाथाय नैबे एकर्डआव बिटिआर एकर्डआव प्रमद बर' सारनि दैदेननायाव NDAB मावथि बिथांमोननि दैदेननायाव जों दिनै नैबे जोंनि हालामा इनक्लुड जादों हाबसनदों बेनि थाखाय जोबोद गोजोननाय थादों आरो जों आसा खालामो मिजिं खालामो जाय गामिया हाबसननो हायाखै बेखौ थाबैनो मावफुंनानै जाहाथे फैबाय थानाय इलेक्सनाव जाहाथे मावफुंजोबनो हायो इलेक्सनखौ गेलेहोनो हायो बेनि थाखायबो जोंनिफ्राय खावलायनाय आरो लोगोसे जोंनि इयुनाव जायफोर माने मोन्थायफोरखौ जाहाथे जोंनि बिटिआरनिफ्राय माने गभर्नमेन्टनिफ्राय बेफोर मोन्थायफोरखौ गासैखौबो होयो मोन्थाय बायदि जों मोननो हायो बेनि थाखाय जोङो नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे मोनसे खावलायबावनाय जोंनि हालामाव जोंनि गेजेराव जोङो जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों जों बे बिटिआरखौ मोननो हाबाय बेनि थाखाय जों थोजासे रोजा माने खावलायनाय थाबाय दा बेखिनिखौनो बड'लेण्ड बुब्लिसिम खावलायनाय थाबाय नंगौ बे समावहा जों नोंथांमोननो फोरमायबायदि थांनाय साननैसो सिगां केबिनेटआव 47टा रेभिनिउ भिलेज FRC लोगोसे फरेस्ट भिलेजखौ सोसननाय जादों बेखौ लानानै जों दाब ओनसोलाव गोदान बिटिआरआव गोदान सोसनजानाय ओनसोलफोराव हाबनानै
जानानै थांखांनाय जारिमिनफोरखौ लानानै बुरखांनानै जों गोबां नोंथांमोननो फोरमायलांगासिनो दा बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय राजिब बसुमतारी नोंथांमोना मिथिगौ जे थांनाय 1989 मायथाइयाव लखिमपुरनि सिमुलगुरि होननाय मोनसे ओनसोला मोनसे जारिमिनारि गामि बैयावहा खमैबो खनसेयैनो 10 साननि गेजेरावनो 500निबो बांसिन सुबुंफोरा मुंख्लं जानांगौ जादोंमोन आरो बै ओनसोला एबा सिमुलगुरि ओनसोला लखिमपुरनि बे मोनसे जारिमिनारि बर' माहारिनि जारिमिनारि मोनसे ओनसोला दिनैनि समाव बिटिआरआव हाबसनाखै फैबाय थानाय समाव हाबसनगोन होनना फोरमायदों नाथाय दिनै 47टा गामि हाबनायाव बे सिमुलगुरि ओनसोला गैया मानो होनबा सिमुलगुरि ओनसोला थांनाय गोलाव समाव 500निबो बांसिन मुंख्लं जादोंमोन आरो बेयाव गोबां बर' सुबुंफोरनि न'खरनि न' बांफोरा सावजादोंमोन गोबां सुबुंफोरा सिथारजादोंमोन बुथारजादोंमोन गोबां आइजोफोरा जिनाहारि खालामजादोंमोन नाथाय दिनैनि समाव बिटिआरआव हाबाखै बेखौ लाना बिथांमोना मा फोरमायो आरो लोगोसे बिटिआर सरकार लोगोसे रायजो सरकारखौ मा खावलायो जों मिथिना लानो मा फोरमायगोन नोंथांमोना दिनैनि समाव गोबां गामिया हाबबाय 47टा गामिया हाबबाय नोंथांमोननि गामिया हाबबायना हाबाखै खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम दिनै जिथु जों दुखुनांथाव मानो होनबा दिनै जोंनि सिमाजों थाफानाय जों गामिया जों हाबफायाखै मानो होनबा जों 83 89नि आन्दलननिफ्राय जों जेसेबांखिनि बुख्रेब जाबोदों सावजाबोदों जों जेसेबां खस्थ' जों भुगिनादों बेसेबां जिनाहारि जाबोदों बेसेबां दानथार जादों मानसिफ्रा बे हिसाबै दिनैहाय जोंनि गामि जों ओरैजाय लखिमपुर डिस्ट्रिक्ट बे गहपुरजों नांजाबनायनै नोंथांमोना नाहरनो हागोन बे मोनब्रै मोनबा 7टा गामिखिनिखौ जोंखौ सोफानो हायोमोन दा आं बेखौनो खावलायनो गोसो जायो जे गोजौनि दैदेनगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायनो गोसो जायो दिनै जों 83 89नि आन्दलनाव जेसेबांखिनि आन्दलन जाबोनायाव जों बेसेबां जों दुखु खस्थ' भुगिनांदों बेखौ लानानै जोङो सिगांनिफ्रायनो जों सानबाय थादोंमोन जेथियानोखि जोंनि बिटिआर आरो इउपिपिजों लोगोसे BKWC जिथु एग्रिमेन्ट जादों बे एग्रिमेन्टनि उनाव जोंनि एक्सटेनसननि खोथा फैनायाव जोंबो सानदोंमोन जोंनि गामिफ्राबो जों हाबफागोन होननानै जों जेथिया सानदोंमोन बे गामियाव हाबफैयाव जों बिराद दुखु मोनदों बे आरो जुदि बे एक्सटेनसननि उननि पर्यायाव जुदि एक्सटेनसन जानायनि मोनसे जुदि राहा दंब्ला बे गामिफोरखौबो जों सोफागोन होननानै जों आसा खालामनानै दङ बिनि थाखाय जोङो बहुद आसा खालामनानै जों थागोन आरो होननाय खोनादों जों जे गहपुर एरियायावबो किसुमान गामिफ्रा हाबफायाखै बेफोराव जुदि एक्सटेनसन समाव जुदि हाबफागोन होननानै हाबफायोब्ला जोंनि गामिफ्राबो जों हाबफागोन लखिमपुर डिस्ट्रिक्ट ससाइटिनिया बै समाव हाबफागोन होननानै जोंबो सिन्था खालामनानै जोंबो गोजौनिसिम जों गुरैयै खावलायनाय थाबाय मा गामि नोंथांमोन जोंना बिक्रमपुर ओरैजाय बहुत गामि दं 1 नं बिक्रमपुर दं 2 नं बिक्रमपुर दङ तिनिकुनिया बिक्रमपुर दङ आनन्दपुर दङ बिष्णुपुर धरमगढ़ ओमफ्राय दलपा ओमफ्राय गबिन्दपुर गासिबो बेखिनि गामि दङ आरो गामि ओरैजाय दंबावो मोननैसो रामपुर दंबावो गतिके बेफोर गामिखौ लाफागोन होननानै जों आसा थाबाय निश्चय नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ एसे गोजानावहा नोंथांमोना केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो खावलायदों जे बै नुहुरनाय गामियानो मोनसे जारिमिनारि बर'नि ओनसोल थांनाय 1983 आरो 1989 मायथाइयाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जादोंमोन गोबां आइजो माहारिनि मोनसे गाज्रि थासारि जादोंमोन गोबां बर' न'खरफोरा सावजादोंमोन बेखायनो बिथांमोना फैबाय थानाय समाव जाहाथे बिटिआरआव हाबसनो बेखौ गोबां खेब बिथांमोना खावलायदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांमोना खावलायनायखौ जाहाथे नायनायनि उनाव जाहाथे बेखौ सरकारनिफ्राय माबा मोनसे राहा लायो आरो बिथांमोननि बे जा साननाय आरो लुबैनाय बिथांमोननि बे साननाय लुबैनायखौ मावफुंगोन होननानै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आसा थाबाय बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार
9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि रड।